हेलो फ्रेंड्स खुलुमबाय आंनि बड'स अफ इनफो यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव गासैखौबो बरायबावदों DES नि अनलाइन एप्लाइखौ माबोरै खालामनांगौ आं नोंथांमोननि गेजेराव गासैखौबो डिटेल्सखौ होगोन भिडिअखौ स्टेप बाय स्टेप नायलांदो एसेबो स्किप दा खालाम नङाब्ला नोंथांमोना आन्दायनो हागौ टटेल पस्टआ दं 133 दा जों गोबाव खालामालासिनो थांनोसै अफिशियेल पेजआव थांनोसै जोङो दायो दा फाइनाली फैबाय आं अफिशियेल पेजआव बेनो जाहैबाय आसाम पुलिसनि वेबसाइटआव नोंथांमोना मिथिखागौ slprb.assam.in बेवहाय थांनाय लोगो लोगो बेबायदि पेज ओंखारगोन दा बे गाहायाव फैनानै नोंथांमोना नैबाव नुदों क्लिक हियार टु एप्लाइआव थुनानै होदो दा बेवहाय थुनाय लोगो लोगो जों मोनसेखौ अफिशियेल पेज मोनबाय बेनो जाबाय अनलाइन एप्लिकेशन फर भेरियास पोस्ट बेहाय नोंथांमोना फैनानै दाना गाहायाव फैथारदो सबसे गाहायाव फैनानै नैबाव फैदो बेनो जाबाय गो टु रेजिस्ट्रेशन बेवहाय क्लिक खालामदो दा बेवहाय क्लिक खालामनाय लोगो लोगो जोंहा मोनसिगोन दानिया जोङो रेजिस्टार खालामनांसिगोन दानिया मोनसे खोथा लोगोफोर 2014 आव एप्लाइ जादोंमोन बेनि एग्जामा जाथ'वाखैमोन थ' नोंथांमोना जुदि खालामदोंमोनब्ला सोरबाफोर एप्लाइ खालामदोंमोनबा नैबावहाय क्लिक हियार टु प्रसिडआव थांनानै स्टेटासखौ नायनो हागोन दा बेखौ जों फुरा दोनथ'थारबाय दानिया जों फैबाय निउ एप्लिकेन्ट बेवहाय नुबायना नोंथांमोना निउ एप्लिकेन्ट थ' बेवहाय जोङो थुनानै होदो दा बेवहाय जोङो क्लिक हियार टु एप्लाइआव थुबाय दा बेनिखायनो जोङो रेजिस्टार खालामग्रोनांसिगोन जोङो रेजिस्टार खालामखांनायनि उनाव जोङो एप्लाइखौ खालामनांगोन दा फैबाय नै अनलाइन एप्लिकेशन फर भेरियास पोस्ट ओंखारबाय दा जों फैनानै जों मोनबाय दानिया जों बेवहाय रेजिस्टार खालामनांसिगोन लोगोफोर दानिया फैबाय जोङो मेन टपिकआव बेनो जाबाय जों हाउ टु एप्लाइ दा मोनबाय जोङो फार्स्ट नेमाव बेवहाय नोंनि नामखौ लिरनानै होदो बिनि उनाव मिडल नेम दंबा बेवहाय होनानै होदो लास्ट नेमाव नों टाइटेलखौ होनानै होदो ओमफ्राय फैबाय जों दायो PWD बेनो जाहैबाय पार्सन विथ डिसेबिलिटि बेनो जाहैबाय लोगोफोर बिनि मिनिङा जायफोरनिखि देहायाव माबाफोर प्रब्लेम दं जेरै मेगन खाना थाइसे खाना बा खोमा खोनाया बा आथिं लेंग्रा नोंथांमोना बे दङब्ला येस होदो नङाब्ला बेखौ नो होनानै होदो कास्टखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामदो मा कास्टआव गोलैयो बिनि उनाव एक्स सार्भिसमेन जुदि नोंथांमोना नंगौब्ला येस होदो नङाबा बेखौ नो होदो जेन्डारखौ नोंथांमोना नैबाव सेलेक्ट खालामदो ओमफ्राय डेट अफ बार्थखौ नोंथांमोना नैबे बक्सआव थुनाय लोगो लोगो केलेन्डार फैगोन बेखौ लानानै बहायना फैदो दानिया एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज नाम्बारखौ नैबावहाय नोंथांमोना लिरनानै होथारनांगोन दा बे जाबायब्ला नोंथांमोना क्वालिफिकेसन बेवहाय सेलेक्ट खालामदो जुदि नोंथांमोना HSLC बा 10 पास बा नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामबानो जाबाय ओमफ्राय दायो नोंथांमोना जुदि हायार सेकेन्डारि पास बा नैबे गेजेराव होदो दानिया लास्टआव नोंथांमोना ग्रेजुवेट बा बेवहाय थुनानै होदो ग्रेजुवेटआव ओमफ्राय जों फैबाय दानिया आदार क्वालिफिकेसन्स थ' नोंथांमोना जिखुनु जाया मोनसे थानांगोन बेनो जाबाय नोंथांमोना जुदि क्लास 10 लेभेलाव मेथ्स नङाबा स्टेटिस्टिक्स आरो लोगोसे इकनमिक दंब्लाबो होनो हागोन बेवहाय क्लिक होबानो जाबाय टिक मार्क होबानो जाबाय ओमफ्राय जुदि डिग्री लेभेलावबो दंबा नोंथांमोना मोजां जागोन ओमफ्राय 6 मान्थ्स कम्पिउटार दंब्ला नोंथांमोना बेवहाय क्लिक होदो बेबायदिनो गासैखौबो नोंथांमोना दं गैया बेहाय नायजोबदो दङब्ला नोंथांमोना टिक मार्क होबानो जाबाय ओमफ्राय फैबाय जों दानिया इमेल आइडि नोंथांमोना बेवहाय होथारनांगोन आरो लोगोसे मबाइल नाम्बारखौ बेवहाय होनांगोन खोथाया जाहैबाय लोगोफोर जेरावनोखि नैबेबादि गोजा स्टार मार्क मोनदों बेवहाय गासैबो फिलआपखौ खालामथारनांगोन जुदि खालामाबा बियो एक्सेप्ट जानाय नङा बियो रेजिस्टार जानाय नङा दा जों फैबाय दानिया पासवर्ड नोंथांमोना पासवर्डखौ गोसोबायदि होना लानो हागोन नोंनि नामखौबो लिरना होनो हागोन आरो लोगोसे बेवहाय फन नाम्बारखौबो होनो हागोन दा गोजौनि पासवर्डखौ बेवहाय होनायखौ नैबे गाहायावबो होनांगोन अब्लासो बियो कनफार्म जागोन ओमफ्राय फैबाय दानिया बेवहाय नोंथांमोना क्लिक होदो टिक मार्क होदो रेजिडेन्ट अफ आसामनि बिखौ येस होना होदो दा बे गासैबो जाजोब्बायब्ला नोंथांमोना खनसे चेक खालामफिनदो गासैबो कारेक्ट जाबायब्ला लास्टआव जोङो दानिया रेजिस्टार खालामदो थ' जोङो रेजिस्टार खालामनाय लोगो लोगो जों नेक्स्टआव थांनो हासिगोन लोगोफोर दानिया नोंथांमोनखौ बेखौ हमना लादो दानिया जों थांसै नेक्स्टआव दानिया जों लोगोफोर बेवहाय रेजिस्टार खालामबाय दानिया बेवहाय वेलकाम टु अनलाइन बेवहाय फैबाय लोगोफोर नोंथांमोना बेहाय नुनो मोनबाय दा फैना जों बेवहाय माखासे इन्सट्राक्सन्स मोनगोन बेखौ नोंथांमोना नायना लाग्रोदो मा खालामनांगौ मा खालामनाङा दा बेहाय होनदो लोगोफोर जोंनि फट'आ 50 KBनिफ्राय लानानै 450 KBनि गेजेराव जोङो आपल'ड खालामनो हागोन सिगनेचारखौ जों 100 KBसिम आपल'ड खालामनो हागोन 20 KBनिफ्राय लानानै थ' बेखौ जों बुजिबाय डकुमेन्ट्सआ 100निफ्राय लानानै गासैबो 450 KBनि गेजेराव जागोन दा बेखौ जों बुजिबायब्ला जों मोनसे खामानि मावसिगोन दा बे जाबाय लोगोफोर एप्लाइ हियार जों बेवहाय थुना होदो दा बेवहाय थुनाय लोगो लोगो मोनबावबाय जोङो नेक्स्टआव बेनो जाहैबाय लोगोफोर डिटेल्स जोङो पोस्ट डिटेल्सखौ जों बेहाय होदो थ' लोगोफोर आङो ग्रेजुवेसन होदोंमोन बेनिखायनो बेवहाय माखासे श' जासिगोन नोंथांनि इलिजिबोला थ' बेवहाय जों फैबाय लोगोफोर माने बेवहाय नोंथाङा मा होनांगौ दं होबावनो हासिगोन ओमफ्राय जों गासैखौबो जाजोब्बायब्ला नैबेवहाय मोनबायना लोगोफोर नोंथाङा बबे पस्टआव एप्लाइखौ खालामनो हागोन थ' बियो जाबाय ग्रेजुवेसनमोन बेनिखायनो बेवहाय बेना पस्टआ फैबाय लोगोफोरनि गासैबो श' जाबाय नोंथांमोना बबेयाव खालामो बेखौ टिक मार्क होबानो जाबाय दा जों हमना लादो जों फिल्ड एसिस्टेन्टआव होनोसै बिनि उनाव जों होबावगोन जोङो प्राइमारि इनभेस्टिगेटराव जों होबावनो हागोन ओमफ्राय जोङो बेवहाय एसआइआवबो होनो हागोन दा आङो हमना ला एसआइआव होनोसै थ' बेवहाय होथ'ला आं जास्ट बेहाय फिल्ड एसिस्टेन्टआव होबाय सेलेक्ट खालामबाय नोंथांमोना बेखौ होना लादो दा सेभ एन्ड कन्टिनिउआव नोंथांमोना नैबाव थुनाय लोगो लोगोनो जोंहा नेक्स्टआ फैसिगोन दानिया हमना लादो आं बेखौ नेक्स्टआव थांबाय दा नेक्स्टआव थांनाय लोगो लोगो जोंहा मोनसे मोनबावबाय खामानिया बेनो जाबाय जोङो प्रिफारेन्स
जोङो प्रेफारेन्सखौ बबेयाव होयो नोंथांमोना बेवहाय जुदि मोननै मोनथाम सेलेक्ट खालामदोंमोनबा 1 2 3 ओंखारगौमोन नोंथांमोना सेलेक्ट पस्टखौ बेहाय प्रेफारेन्सखौ 1 2 3 होनो हागौमोन दानिया बेवहाय अनलि 1 खाय आं बेहाय फार्स्टखौनो होबाय बेनो जाबाय फिल्ड एसिस्टेन्ट दानिया जों थांसै बेवहाय लोगोफोर सेभ एन्ड कन्टिनिउनि बे गाहायाव मोनगोन नोंथांमोना ओमफ्राय एडिट पस्ट खालामनोबा नोंथांमोना बेवहाय थुना होदो एडिटबो खालामनो हागोन दा जों थांबाय सेभ एन्ड कन्टिनिउआव बेवहाय थुना होदो लोगोफोर ग्रिनाव नोंथांमोना थुनानै होदो दा बेवहाय थुनाय लोगो जोंहा फैसिगोन पार्सनेल डिटेल्स लोगोफोर नोंथांमोना पार्सनेल डिटेल्सखौ बेवहाय होनो हादो जेरै बेहाय केन्डिडेट नाम ओंखारबाय आरो लोगोसे बेवहाय गासैबो डिटेल्सआ ओंखारसिगोन बेवहाय दानिया जोङो मोनसे खामानि मावनांसिगोन दानिया फादार्स नेमखौ जों लिराखैमोन फादार्स नेम मादार्स नेम जों बेवहाय लिरना होदो लोगोफोर बिनि उनाव नोंथांमोना आरोबाव मोनबावगोन बेनो जाबाय जेन्डारखौ बेवहाय सेलेक्ट खालामदो बिनि उनाव कास्टखौ बेहाय फैखाबाय लोगोफोर डेट अफ बार्थ फैबाय लोगोफोर दानिया दा जों थांसै लोगोफोर दानिया जों बेवहाय मोनबावगोन बेहाय बैसोआ ओंखारबाय 22 इयार्स ओंखारबाय नोंथांमोना होदो दानिया जोङो नोंनि धोरोमखौ बेहाय सेलेक्ट खालामदो बेहाय नोंथाङा सेलेक्ट खालामना लादो बेवहाय ओमफ्राय जों मोनबाय दानिया EWS आ बेवहाय NA ओंखारबाय लोगोफोर आरो जोङो PWD खौ न' होखादोंमोन बिनिखायनो बे ओंखारबाय दा लोगोफोर दानिया जोङो सेभ एन्ड कन्टिनिउ आरोबाव थांबावदो दानिया जोङो बेवहाय थांनाय लोगो लोगो जोंहा मोनबावसिगोन जोंहा आरोबाव नेक्स्टआ फैसिगोन दा लोगोफोर जोंहा बेवहाय नेक्स्ट होनाय लोगो लोगो फैबाय जोंहा कन्टेक्ट डिटेल्स मोनबाय लोगोफोर दानिया नोंथांनि कन्टेक्टखौ जों बेहाय लिरनांसिगोन फिलआप खालामनांसिगोन जेरै बेवहाय नुजादों थ' बेवहाय इमेल एड्रेसा नुजाखाबाय लोगोफोर नोंथांमोना मिथिखाबाय जों लास्टआव फैथारनानै जों गाहायाव फैनो हागोन जों गाहायाव फैयोब्ला नोंथांमोना फन नाम्बारखौ नैबे गोजौआव नुगौमोन आं बेहाय श' खालामासै नोंथांमोननो फन नाम्बारखौ बेवहाय नोंथांमोना आरोबाव एड खालामनो हागोन फन नाम्बार एडिसनेल होनो हागोन जुदि होनोब्ला ओमफ्राय जों मोनबाय दानिया बेवहाय नोंथांमोना गोसोआव लादो थ' बेखौ जों गोसोआव लाबानो जाबाय थ' बेवहाय होनदों लोगोफोर बेहाय पारमानेन्ट एड्रेस आरो लोगोसे प्रेजेन्ट एड्रेसनि खोथा फैयो जुदि नोंथांमोना पारमानेन्ट एड्रेसा जुदि प्रेजेन्टजों मिलायोब्ला नोंथांमोना गोजौआव लिरनानै गाहायाव सेमेसाव होब्लानो बे गाहायाव फैजोबगोन लोगोफोर बेवहाय थुनाय लोगो लोगो नोंथांमोना नुदों थ' फैबाय लोगोफोर जों दानिया नेक्स्टआव बेनो जाबाय लोगोफोर आं होनदोंमोन बेहाय सरि फन फैना होदोंमोन थ' जों दायो लिरनोब्ला नोंथांमोनाहाय बेवहाय एड्रेसखौ लिरनोबा नै फार्स्टआव नैबा भिलेज नामखौ नोंथांमोना होबानो जाबाय भिलेज होनानै दानिया डिस्ट्रिक्टखौ नैबाव सेलेक्ट खालामदो डिस्ट्रिक्ट अट'मेटिक ओंखारखागोन पुलिस स्टेसन नोंथांमोना बेवहाय लिरनानै होदो बिनि उनाव पस्ट अफिस नोंथांमोना नैबावहाय लिरना होदो थ' पुलिस स्टेसना नोंथांमोना बेवहाय ओंखारखागोन जेब्ला नोंथांमोना डिस्ट्रिक्टखौ नैबाव सेलेक्ट खालामगोन दा हमना ला आं नोंथांमोननि गेजेराव श' खालामसै बेवहाय जुदि आङो सेलेक्ट खालामोब्ला हमना ला आं अदालगुरि खालामोबा थ' बेवहाय माखासे जोंहा पुलिस स्टेसना जोंहा श' जागोन लोगोफोर बेवहाय थुना होदो थ' बेहाय फैगोन लोगोफोर नोंथांमोना बेवहाय टाइप खालामना होदो जेरै अदालगुरि फैबाय थ' नोंथांमोना बेखौ खालामदो दा नैबेहाय पिन कड थ' पिन कडआव जोङो बेवहाय पिन नाम्बारखौ लिरनानै होदो दा नायदो लोगोफोर नोंथांमोना बे गासैबो जुदि पारमानेन्टजों प्रेजेन्टजों मिलायोब्ला नोंथांमोना नैबेवहाय सेमेसाव होनाय लोगो लोगो गोजौनि एड्रेसा नैबे गाहायाव फैजोबगोन थ' बेखौ जों बुजिबाय दा बे जाबायब्ला नोंथांमोना थांदोलाय आरोबाव नेक्स्टआव बेनो जाबाय सेभ एन्ड कन्टिनिउ लोगोफोर आरो लोगोसे नोंथांमोना प्रिभियासाव थांनोब्ला थांनानै गासैखौबो इडिट खालामनो हागोन दानिया बेखौ नायदो लोगोफोर नोंथांमोना हमना लादो आङो दायो बेखौ गासैखौ फिलआप खालामबाय होननानै दायो जों थांसै लोगोफोर सेभ एन्ड कन्टिनिउ बेवहाय थुनानै होबावदो दा जेब्ला जों थांगोन लोगोफोर जेब्ला जों थांगोन नेक्स्टआव बेहाय जों मोनबाय दानिया डकुमेन्टस आपल'ड थ' लोगोफोर जोंहा दायो फाइनालाव फैहांबाय नोंथांमोना डकुमेन्टस आपल'ड खालामनांसिगोन दा डकुमेन्टसखौ मा खालामनांगोन होनोब्ला आं सिगाङाव बुंना बावनोसै लोगोफोर जोंहा हरनांगोन माखासे किबि मिलायनानै जोंहा सिगनेसारा मात्र 100 किबिसिमल' हरनो हागोन आरो डकुमेन्टसा जोङो 100निफ्राय लानानै जोङो 450 किबिनि गेजेराव जोङो आपल'डखौ खालामनो हागोन जोङो बे रेजुलेसनखौ नोंथांमोना मिलायनानै जोङो गेलारियाव दोनखादो बेनिफ्राय नोंथांमोना लाना फैदो दा माबोरै लाना फैगोन आं नोंथांमोननि गेजेराव देखायनोसै दा बेहाय नुदों लोगोफोर रिकुवारमेन्ट माने बेयो जाहैबाय नांगौ गोनां डकुमेन्टसखौ बेवहाय लिरना होदों थ' बेहाय जोङो मिथिखाबाय नै लोगोफोर नोंथांमोननि डकुमेन्टसा बेवहाय नुदोंना 50निफ्राय लानानै 450 किबिनि गेजेराव होनदों थ' फट'आ आरो पासवर्ड फट'आ ओमफ्राय जोंहा जुदि डकुमेन्टसाब्ला नोंथांमोनहा डकुमेन्टसखौ नायदो बेवहाय लिरनाय दङ डकुमेन्टसा 100निफ्राय लानानै 450 किबिनि गेजेराव जागोन दा बेखौ माबोरै खालामगोन होनोब्ला नोंथांमोना बेखौहाय नैबेवहाय थुनांगोन लोगोफोर आपल'ड इमेजाव थुना होनांगोन नोंथांमोना आपल'ड खालामनोबा नैबे आपल'ड इमेजाव थुना होदो बेवहाय थुनाय लोगो लोगो बेवहाय माखासे नै फैसिगोन लोगोफोर बेबायदि नोंथांमोना नैबे बक्सआव थुनानै होदो नैबे बक्स टिर नुदोंना बेवहाय थुना होबानो जोंहा डकुमेन्टसखौ लाना फैनो हागोन नोंथांमोना जेबो टेनसन लानाङा बेवहाय थुनाय लोगो लोगो गेलारिनिफ्राय लाना फैदो मिलायखानायखौ दा गासैखौबो बेबायदि खालामनानै नोंथांमोना बेखौ हाखाजोबसिगोन थ' गासैखौबो खालामनानै जेरै बेवहाय फार्स्टआवनो जों फट'खौ मोनगोन फट'आ जोंना 50निफ्राय लानानै 450 किबिनि गेजेराव जागोन लोगोफोर बेनो जाहैबाय लोगोफोर ओमफ्राय आपल'ड इमेजाव होदो अब्लानो साक्सेसफुल जागोन लोगोफोर बेवहाय साक्सेसफुल जागोन दा बेबायदिनो जों सिगनेचार मोनबाय सेकेन्डआव ओमफ्राय जों थार्डआव मोनगोन लोगोफोर बेनो जाबाय एडमिट कार्ड लोगोफोर जोंनि एडमिट कार्डआ जागोन HSLCनि एडमिट कार्डखौ नोंथांमोना हरनांगोन लोगोफोर स्केन खालामनानै आपल'ड खालामनांगोन नैबे आपल'ड इमेजाव थांनानैनो लाना फैनो हासिगोन गेलारियाव दोननायखौ ओमफ्राय नेक्स्टआव जों मोनगोन लोगोफोर फार्स्ट सार्टिफिकेट नोंथांमोननि क्वालिफिकेसननि फार्स्ट सार्टिफिकेटखौ नैबेवहाय हरनानै एखे सेम प्रसेस लोगोफोर बेखौ नोंथांमोना मिथिखासिगोन दा नांगौआ जाबाय जोंहा फार्स्टआव फट' सिगनेचार दायो फार्स्ट सार्टिफिकेट जों मोनबाय दा जों नेक्स्टआव मोनबावो बेनो जाबाय लोगोफोर एक्सचेन्ज लोगोफोर नोंथांमोना एक्सचेन्ज कार्डखौ बेवहाय आपल'ड खालामनांगोन
थ' फाइनालि लोगोफोर जों फैबावबाय दायो नेक्स्टआव नोंथांमोना मोनदों कास्ट सार्टिफिकेट जों हरनांगोन लोगोफोर जों कास्ट सार्टिफिकेट हरबाय ओमफ्राय जों मोनबाय मार्कशीट जों लोगोफोर मार्कशीटखौ जों हरनांगोन पासनिखौ नोंथांमोना जि पास जाया मानो बिनि मार्कशीटखौ हरनांगोन दा बेबायदिनो गासैबो जाजोबबायबा नोंथांमोना सेभ एन्ड कन्टिनिउ थांनाय लोगो लोगोनो फाइनाल साबमिटखौ खालामनो हासिगोन लोगोफोर मोनसे खोथा जुदि नोंथांमोना फाइनाल साबमिट खालामोबा बेहाय नोंथांमोना इडिट खालामनो हानाय नङा बेनिखायनो गासैखौबो प्रपारलि नायदो लास्टआव नोंथांमोना फाइनाल साबमिटखौ खालामदो लोगोफोर बेनोसै आपडेटआ नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामदो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनो जानांगौ आरो माबाफोर कनफिउस जादोंब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंहरबानो जाबाय थ' लोगोफोर आं भिडिअखौ बेवहायनो दोनथ'बाय